गिबियावनो लोगोसे आंनि देस्रि फंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआथ' मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानैनो बुजिखादो जानांगौ, अब्लाबो आं खोन्थाबावनोसै। दिनैनि भिडिअआ माने आं दाखालि बावैहाय जोंहा बिबोनाङा बे संसारनिफ्राय गोमोरलांबाय होननानै मोनसे भिडिअ बानायनानै होदोंमोन नालाय, ओमफ्राय बेयावहाय सासे मानसिया आंखौ ओरैबायदि कमेन्ट बुंहरदोंमोन आरो आं बिनि कमेन्टखौ दानबाय दाननायालाय, अब्लाबो बिनि सायावनो सोरबा सोरबा लाइक होबावदोंमोन नालाय, बिनिखायनो आंखौ बेबायदि बुंनाय मानसिफोरा बेल' जानाय नङा, जायफोरा लाइक होदों बिसोरबो जागोन आरोना। ओमफ्राय आङो बिनि सायावनो एसे भिडिअ लाबोनो होननानै सानबाय, नाथायबा आङो बे कमेन्टनि रिप्लाइखौ दानो हरथ'वा, दा लास्टावहाय होगोन। ओमफ्राय आङो बे कमेन्टनि रिप्लाइखौ हरनायनि सिगाङावनो नोंथांमोननो आङो बे बिबोनांखौ दाखालि बावै सिमां नुदोंमोन ना, ओमफ्राय बे सिमांखौ एसे खोन्थाग्रोनो नागिरदों आरो माबायदि सिमां नुनाय। माने बियो बे संसारनिफ्राय गोमोरलांनाय बारा बुधबारमोन आरो, ओमफ्राय आङो बुधबारावनो नुदों सिमांखौबो। गोबां मानसियानो बे थैनाय समावहाय गोबाङानो सिमां नुबाय आरो बेखौ गोबांजोंनो नुजाबाय, सोरनावबा सेन्देल बिफायनाय, सोरनावबा ओंखाम संजानो बासोन बिफायनाय, बिदिनो मायाबा बिफायनाय, बेफोरबायदि सिमां नुबायनो आरो। नाथायबा आङो बिदि नुजानो लुगैबाबो नुवाखैमोन, आङो 15 दिनसो 20 दिनसोनि उनावसो नुदों। ओमफ्राय माबायदि नुदों आङो बेखौ एसे शेयार खालामनि। सिमाङाबो ओरैबायदि दुखुनांथाव, माने बिस्रानाव जोङो थांदोंमोन आरोना, आं ओमफ्राय साब्रै लोगो, जों गासै साबा थांदोंमोन। ओमफ्राय बियो माबानानै स्राय दुगैनानै खानाय खाथबनानै सिन्दुर ब्लां लानानै दख'ना स्राय गोदान गाननानै एकदम गुफुर साइसनि देलायलायनानै आरो, मानसियाथ' साइसनि खाथारमोन ना, बेराम आजार जानायावल'सो एसे सेहेराया गाज्रि जालांदों, ओमफ्राय बेराम आजार जायियावथ' साइस खाथारमोन। ओमफ्राय बै बेराम आजार जायै समनि साइस महरखौसो नुदों आरो आङो। ओमफ्राय बेबायदि साफा देलायनानै बियो सेस्ला गेजेरावहाय हा एसे नाना लानानै गंस्रिनानै लासै लासै लिरगासिनो आरोना जोङो, ओमफ्राय बिसोरनाव थांनाय समावहाय। ओमफ्राय थांनानै आङो बुंहैबाय, बिनि नामाथ' रिमामोन नालाय, नोंथांमोना सोरबाबो सोंहरदोंमोन मा नाम होननानै, ओमफ्राय दायो खोन्थाबाय आं, रिमा बसुमतारी। ओमफ्राय बियो बिदि लिरबाय थानाय समावहाय आङो थांनानै सोंहैबाय आरो, मा खालामदों रिमा बिदि होननानै सोंहैबाय। ओरैनोबाबो नुबाबाबो बेफोरबायदि माथो होखायोमोन ना, ओमफ्राय सिमाङाव बिदिनो सोंहैबाय आङो। ओमफ्रायो बे लिरबाय थानानै आंखौ एसे नायदावनानै होनबाय आरो, जोंहा दिनै फुजा दङ, फुजानि थाखायनो लिरदों आङो, दा मोनायाव फुजा जागोन नालाय बिनि थाखायनो लिरदों बिदि होननानै बुंबाय आरो। ओमफ्राय मानिबा फुजामोन होननानै सोंबाय आङो। नोङो मिथियाखै, आङो माबा जाबायना 7 मास जाबायना प्रेगनेन्ट जानाया बिदि होननानै बुंबाय आरो। ओमफ्राय बिदि होननानै बुंबाय सिमाङाव। ओमफ्राय बेहाबो बिजावजालि दङ आरो सिमाङाव, मोगथाङावबो बिजावजालि दंखायो। ओमफ्राय बिजावजालियाबो प्रेगनेन्ट आरो सिमाङावहाय। ओमफ्राय बिजावजालिनिया एसे माबा आरो खम, बिनिया 7 मास, ओमफ्राय बिनिया 6 मास बा 5 मास बिदिसो आरो। ओमफ्राय आं बुंलायलायदों आरो, नोंसा बिजावजालियाबोथ' प्रेगनेन्ट, नोंसा सानैबो समान समान जानाय मोनबा सानैबो समानहै फुजाखौ होनो हागौमोन न' होननानै बुंलायलायदों आरो आङो। ओमफ्राय हागौमोनथ', ओमफ्राय आंना सिगां जाग्रोबायना, ओमफ्राय आंनि फुजाखौ होग्रोनोसैनो आरो बिनिखौबो होगोन होनाया, ओमफ्राय बिनिया सम जाबा होगोननो आरो बिदि होननानै खोन्थाबाय आंनो। माने जों गामियावहाय माबायावनो आरो मोगथाङावनो बिदि 7 मास, जायफोरा 7 मास जादोंना बिसोरो गावबा गाव न'खराव बेबायदिनो फुजा होखायो। ओमफ्राय बेखौबो सिमाङाव बिदि नुबाय आरो आङो। ओमफ्राय उनाव आङो बिदि खिन्थाखांनायनि उनाव बियो लिरफिनबाय आरो, जायगाखौ आरामनो लिरफिनबाय। ओमफ्राय आंदोदि साब्रै मानसि थांफादोंना, ओमफ्राय बिसोरखौ आं बुंबाय आरो एसे साइडआव थांनानै, ओइ बियो दाखालि बावै जि अन्थाव बाथावनि एसेबां समायना महरखौ लानानै सासे गथ' दंमोन बियो, ओमफ्राय दाखालि बावैसो थैबाय बिदि होननानै खिथाबाय आरो आङो बिसोरनो सिमाङावनो। ओमफ्राय बे समाव बिदि खिथानाय लोगो लोगो बे समावनो माहानिफ्रायबा इसेबां गोसा ज्राव ज्राव अखा हाना होबाय आरो। ओमफ्रायो लोगोफोरा आंखौ बुंबाय, आयौ अखा हाबायहाय बारान्दायाव खारबो, बारान्दायाव होनना सिथ्लायावसो दंमोन ना आङो। ओमफ्राय खारस्लाब मोनि अखाया ज्राव ज्राव हानाया आंनाव मोखांफोरावबो मोदोमफोरावबो सिजोबलायदों आरो अखाया। ओमफ्राय मालाय बिनियाव सिस्रायाखै अखाया, एसेबो सियाखै आरो आंनावल' सिजोबलायदों। ओमफ्राय बेबायदि सिमां नुनानै आङो थाब सिरि मोनबाय। ओमफ्राय सिरि मोननानै नायखांबाय आरो आङो।
आयु माबायदि सिमां नुदों होननानै दसेनो बिखा दुब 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 मोनलायलायबाय आङो। बोरैबा दुखुबो मोनबाय ओरैनोबाबो आंहा बेबायदि उन्दुनानै सिखारबा मोदैफोरा बोरैबा मेगननिफ्राय गखाबाय थायोनालाय बेयावबो सिखारनानै बोरैबा मोदै ज्रोम जालायलायबाय आरो आङो बोरैबा मोननानैनो गोसोखांनानैनो ओमफ्रायो माबानानै आङो टाइमखौ बेसे जाखोथाय होननानै नायबोला माबा जाबायमोन आरो सोरांसि 4:28 जाबायमोन आरो टाइमा बुधबार दिना बे थैनाय सानाबो बुधबार खामोनना ओमफ्राय बे थैनाय सानावनो नुबाय आरो आङो ओमफ्राय माने सिमाङाव थाव बाथाव सिमां नुखांलाय होननानै गोसोखांनानै माने दसे उन्दुबावनो नागिरदोंमोन आरो आङो ओमफ्राय उन्दुनो नागिरबाबो हास्रायासै बेखौनो गोसोआव फैबाय थाबाय बेबायदि सिमां नुदों आरोना आङो जि अन्थावथाव मोनखाबाय आङो ओमफ्राय दाखालि बावैहाय गोसानि माबाया बिहावा बिनि फिसाजोखौ बिथिं जोंहानिथिंजाय लामाथिं आं लामा सिबबाय थाबा ओरै थिखांना लांदोंना साइकेलावहाय ओमफ्राय गथ'खौ नुनानै बोरैबा गोसोखांनानै आरो जि बोरैबा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय आरोना जि बोरैबालै दुखुनांथाव मोनथारो बेफोरबायदि उन्दै गथ' थालांनानै बिमाफोरा बेफोरबायदि जाबा बिराद दुखुनांथाव मोनो आरो दा माथो खालामबावनो दुखु खालामबाबोथ' बेसेबांबा गोजानाव थांबाय जोंनि मोनफिननो लुगैबाबोथ' मोनला अब्लाबो दुखु थासिगोन आरोना जोंहा बेफोरबायदि जाथावि बाथ्राफोरा जाथावि जाथायफोरा जाबाय एसेबाबो दुखु मोनो ओमफ्राय आंनि सिमां नुनाया बेखिनियानो आं बेखौ माब्लाबाबो सिमां नुखायाखैमोन बे जाय दिनानिफ्राय गोमोरलांदों बे दिनानिफ्राय मालाबाबो सिमां नुखायाखैमोन आरो बे दाखालिसो नुनायानो आरो ओमफ्राय आं सिमांखौथ' नोंथांमोननो एसे खोन्थानो होननानैनो खोन्थानाय जाबाय नोंथांमोनहा जेबो साननाङा गावनि सिमां नुनाय मानायफोरखौनो खोन्थालाबायो होननानै सानाबानो जाबाय माने एसे खोन्थानो लुगैनायखाय खोन्थाबाय आरो आङो ओमफ्राय बिनि उनावहाय दाना माबाखौ होनसै आङो बेनि माबायाव बेयो आङो भिडिअ बानायनायावहाय कमेन्ट हरनाया ओरैबायदि हरदोंमोन आरो आंखौ माने आं एसे माबानायफोरखौबो होदों नालाय थैनायनि भिडिअफोरखौबो होदोंमोन ओमफ्राय गाबनाय मानायनि भिडिअफोरखौबो होदोंमोन ओमफ्राय बेयाव बुंहरदों आरोना आंखौ मालायनि दुखुनि समावबो भिडिअ लाग्रा एरिग्रा लाजिया नामा माया नामा बेफोरबायदि आरो माने फैसानि लुपनि थाखायनो बेफोरबायदि मालायनि भिडिअ लानानै हगारग्रा आरिग्रा बेफोरबायदि साइसआव बुंदों आरोना नाथायबा आङो कमेन्टखौ नुनाय लोगो लोगो दुखु मोननानै आङो कमेन्टखौ डिलेट खालामबाय बेथ' मालाय नङाना बियो जोंहानि बिबोनांसो ओमफ्राय आरो बिस्रानि बे थैलांनायनि बिब'आबो आंखौ बुंखानायमोन माबा समावहाय बै दहा जानाय समावहाय आंखौथ' भिडिअ लायो मायो बिसोरो मिथिखायो ओमफ्राय आंखौ बुंनाया आरो थां माबाखौ फट'फोरखौ एसे माबानानै लाखि उनावहाय नायफिननो हानाय बायदियै एसे साफायनानै लाखि होननानै आंखौ दोनखानाय ओमफ्राय आंसो एसेबां माबायाखै बिदिनो ससे माबानानै दोनबाय आरो नाथायबा जायबा आंनो बेबायदि कमेन्ट हरदोंना नोंथाङा गोरोन्थि बुजिनानै हरदों आरोना आङो बिदि फैसानि मानि लब जानानै लायाखै आङो बे भिडिअ लानायावहाय डलार मोना मोनथिबायना लोगोफोर नोंथांमोना नाय स्क्रिनावहाय येल्ल' डलार फैदों मानि थाखाय येल्ल' डलार मोनथिगौ ना माने मायाबा भिडिअफोरखौ इउटुबा माने एक्सेप्ट खालामा आरो बिदिनो गावसोर मोजां मोनि भिडिअफोरावहाय गावसोर मोजां मोनि भिडिअफोरखौ जों होफ्लांबा बिसोरो बिनि सायावहाय डलार हरा ओमफ्राय आंथ' बै थैनायनि मानायनि भिडिअ होदोंना बेफोरखौ बिसोरो माने मोजां मोनाखै खोमा बिनिखाय येल्ल' डलार हरदों बिनिखायनो आङो बे भिडिअखौ दानोबा दाननो हागोन दोनोबाबो दोननो हागोन नाथाय चेनेलखौ जेबो प्रब्लेम खालामा माथ्र' डलारल' मोना आरोना ओमफ्रायो आं मानो थाखाय दाननो बे भिडिअखौ आंथ' डलारनि थाखाय भिडिअ बानायाखै आंथ' मेम'रिनि थाखायसो भिडिअ बानायदों एसे मेम'रि थालांथों होनना उनावहाय जोंफोरनो नायनो लुगैगोन मागोन बिनि थाखायसो आङो भिडिअ बानायदों आरो नोंथांमोननि सिगाङावनो आं बे भिडिअखौ होनायनि सिगाङावनो बुंखादोंमोन ना एसे मेम'रि थाथोंसै ओरिथोंसै न'खरनि मानसिफोराबो उनावहाय नायनो लुगैगोन बिसोरनि बिब'फोराबो नायनो लुगैगोन ओरिगोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङावनो बुंखादोंमोन नाथायबा बै मानसिया एसे गोरोन्थि बुजिनानै बेफोरबायदि कमेन्टखौ हरदों आरोना बुजिनाया बुजिखायो जों सानसे गासैबो थैगोन अब्लाबाबो मानोबा सोरबा थैबोला सोरबा मानसि थैबोला बै थांनानै थानाय मानसिफोरा बिराद बोरैबा जायो न' बिराद बायदिसिना साननानै बिराद बोरैबा जायो ओमफ्राय आंबो बिदिनो बेखौ दासिमबो माने मास मोनसेयानो जालायलायनोसै नै दिनै मास मोनसेयानो जाबायफोरसो दांहाय थैनायजों लाबोदों
जिखिजाया मास मोनसेनि खाथियावनो फैबाय आरो अब्लाबो माने दङ मोनबाय थायो मानसिखौनो बोरैबा जोंनियावबो माने मासे फैसा होफैबाय थायोमोन ना ग्रुपनि बेफोरखौनो बोरैबा गोसोखांनानैनो दङ मोनबाय थायो आरोना ओमफ्राय बिखा ख्लाब मोनफ्लांबाय थायो आङो मानोबा बेलेग मानसिफोर माबानायावथ' आं इदि मालाबाबो जायाखै नाथायबा बे इदि गोमालांनायाव मानो बेबायदि जाखो आं हमनो हायाखै आरोना मिन्थियाखै मानसियाबो एसे बिराद माबानानै थांना थानो थाखाय आफसोस थालांबाय बायदि मोनदों आरोना थैनाय समावबो बियो खुगा सिनानै थैलांदों ओमफ्राय मेगनाबो एसे नायनानैनो थैदों होननानै बुंजागोन आरो ओमफ्राय आङो बेखौ नायहैनाय समावहाय बेथ' खुगा सिनानै थैबायना ओमफ्राय आं बिदि सानबाय आरो आं हारसिंनो साननानै लाबाय मालायफोरा मा सानदों मिथिया खुगा सिनानै थैनायखाय आयु बियो गोबां बायदिसिना जालांबावना आसा थाबायदां ओरैबायदां बिनिखायनो बियो बेबायदि खुगा सिनानै थैबाय बिदि होननानै सानदों आरोना आं हारसिंनो ओमफ्राय आरो मेगनाबोथ' एसे नायनासो थैदों नालाय ओमफ्राय आरो बेखौबो सानलायबाय आरो आयु बियो बे संसारनि गोबां बायदिसिना बुस्थुफोरखौनो नायबावनो आसा थाबायहाय ओरैबायहाय बिदि होननानै सानसोनाय आरो आङो बिराद बायदिसिना साननानै खर'आ बोरैबा जाफ्लांलायदो आरो आंना माथो खालामबावनो न' लोगोफोर आंथ' बिनि सायाव भिडिअ लाबोलामोन नाथायबा बै जायबा कमेन्ट हरदोंना आंखौ नोंथांनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लाबोनो होननानै सानफिनबाय आरो आं बिनि सायाव बिनि फट'खौ लायै भिडिअ बानायबाय थाबाबो बेबो आंखौ आंनि बिबोनाङाबो आंखौ माने दुखु मोनगोन आंनि फट'खौ लायै इउटुबाव भिडिअ बानायबाय थादो इदि होननानै दुखु मोनगोन बिनिखायनो आङो दिनैनिफ्राय जेखि जाया बुंहरब्लाबो बिनि सायाव आरो जेखि जाया बायदिसिना बुंहरब्लाबो आङो बिनि सायावहाय भिडिअ लाबोला जेखि जाया मानो बियो आंनि बिबोनाङा सोरगोआवहाय आलो गोजोन जायगा मोनथोंसै बेखौनो आसा खालामबाय आरो ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो